गासिबखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनै आं मोनसे सायरि लानानै फैबावबाय। बे सायरिखौ दैथायहरदों जोंहा नेम अरुण बर', डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भिलेज बाकातपारा नं 1 मदियन। बिथाङाबो सासे इउटुबार। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव मोनगोन। आरो जुदि सोरबा आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो लोगोसे बेल आइकनखौबो अल खालामनानै गालांबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ हगारो नोंथांमोननिसिम सौहैग्रोयो। फैदो दानिया बिथां लिरना हरनाय सायरिखौ खोनासंलांदोनि। हास्थायबालाय बहाथो मोनबावनो, हास्थायबालाय बहाथो मोनबावनो, थारखौ बुङोब्ला आं नोंनो दिनैसिम जेबोखौनो होनो हायाखै मोजां मोननायनि अनगा। नाथाय आं सानाखैमोन जे मोजां मोनलायनायावबो रां रुफानि गोनांथि जायो। गोमालांबाय बै कल रायज्लायनाय, गोमालांजोब्बाय बै एसामिस गेलेनाय। दिनै बेफोर गासिबो मिनिटआव सोलायलांजोब्बाय। आरो जानो हागौ गाबोन समफोर नोंनि गोसोआबो सोलायसिगोन। जानो हागौ गाबोन समफोर नों गुबुननिबो जाहैसिगोन।